लखिमपुर जिल्लानि बगिनदी बर' थुनलाइ भवनाव बर'नि गोदान आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ बेखेवबाय। दिहुनगिरि अनजालु बसुमतारीनि गोख्रों नाजानायाव दिहुनजानाय बर'नि गोदान समाजारि सावथुन आगर गैयै आर'नाइखौ दिनै बेखेवबाय। मख'जाथावदि बे गोदान सावथुनखौ BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी आरो BKWSCनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारीया मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवफैदों। हाबाफारियावनो बाहागो लाफैबावदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे बिटिआरनि बायजोनि बारग' BLTनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी आरो लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरि लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा। समफ्राव जोङो सावथुननि गेजेरजों आरो साबसिन हामसिनैहाय बोरै जोंनि समाजाव जोङो बिहोमा होलांनो हायो बा साबसिनै रायजो राजाजों सावथुन दिहुननानै अनसायजानो हायो। बर'नि गेजेरावबो सावथुननि गेजेरजों जोंनि हारिमुनि दावगानायखौ जों बोरै लाबोनो हायो बेफोर बाथ्राखौनो जों साननानै खामानि मावनांगोन, बिबान रुजुनांगोन। आरो मोनसे समाव बुहुमनि फैसालिसिम जोंनि सावथुननि गेजेरजोंबो जोङो जोंनि बर'नि बाथ्राफोरखौ फोसावहैनो हानाय जानांगोन। मोजां मोजां बाथ्राफोरखौ जोङो फोसावहैनो हानाय जानांगोन। जोंनि नाजानाय समाव बे सोनारहैसिगोन। बे समाव रायजो राजाफोरा एसे मा खालामनो नायनांगौ, रायजो राजाया नायनांगोन। आरो रायजो राजानि अनसायनाय मोनाबा नायाबा सावथुन दिहुनगिरिफ्रा बोरै थुलुंगा मोनगोन बे गिदिर बाथ्रा सोंनाय फैयो। ओंखायनो रायजो राजा जेब्ला सावथुनखौ नायगोन बावहाय दिहुनगिरिफोर, फोसावगिरिफोर बे आरो थुनफावथिनायाव जायफ्रा बाहागो लादों, भाव खालामदों, भावखुंगुर भावखुंग्रि साफ्रोमबो थुलुंगा मोननाय जायो। दा ओंखायनो रायजो राजा गासैबो रायजो राजाखौ आङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानानै बेखौनो खावलायनो लुबैयो खर' गंग्लायै जे नोंगौ थारैनो बे आगर गैयै आर'नाइ जायखौ आर'नाइ प्रडाक्सननि गेजेरजों फोसावनाय जादों, बे सावथुनखौ जोंनि साफ्रोमबो बर' रायजोआ अनसायनांगौ, नायनांगौ, थुलुंगा होनांगौ। जोंनि गेजेराव राव हारिमु जौगानायनि जि बाथ्राफोरखौ जोङो सावरायखायो बे हाबाफारिया जाहाथे जाफुंसार जायो, इयुनाव बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि दाहैनो हायो, बेबो मोनसे बाहागो। बेखौ साननानैहाय बेखौबो मोनसे पार्ट बा बाहागो साननानै जों खामानि मावलांनि। आरो रायजो राजाया थारैनो अनसायगोन, आंहा फोथायनाय दङ। आरो अनसायनांगौ आरो नायनांगौ बेखौ आंनि खावलायनाय थाबाय। गिबियावनो आङो मिडिया बयनिसिमबो अननाय सिबिनाय बावहरबाय। लोगोसेनो आं दिनै गोजोननाय मोन्दों जोंनि आगर गैयै आर'नाइ सावथुनखौ बेखेवबाय। आरो बेवहाय बे बेखेवनाय हाबाफारियाव बेसेबांबा गोजाननिफ्राय सफैनो हादों जोंनि बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसननि मिरु आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां गुरु पबित्र बिथां। लोगोसे बेवहाय नुजाथिफैनो हादों, बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावबाव। BKWSCनि मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी सार आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसननि आफादगिरि मानगोनां मनरन्जन सार आरो मानगोनां प्रबद बसुमतारी सार मिसिं अट'नमास काउन्सिलनि EC, लोगोसे BKWSCनि सिङाव थानाय XBLT वेलफेयार ससाइटिनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो सफैदों, बिस्ति नार्जारी आदा बिथाङाबो सफैदों। लोगोसे गोबां आफादफ्रा बे ओनसोलनि जायगानि गोबां आफादफ्रा बेवहाय थुलुंगा होनाय जादों। दिनै आङो गोजोननाय मोन्दों आरो सावथुनखौ नोंथांमोनखौ बयखौबो अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। बे सावथुननि गाहाय मथ'आनो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां। बेखौ नोंथांमोना मोनथिखासिगोन। आं सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बे सावथुनखौ लिरनाय जादों। आसा फारिदों गुबुन बोसोरफ्राव जिबायदि मार्केट लादों बिनिफ्राय बांसिन मार्केट लागोन आरो नोंथांमोन बयखौबो अनसायगोन, आं बेखौ मिजिंथिदों। गोजोन्थों। आं बेखौनो खावलायगोन जे बिटिआरनि बाहेरायाव थानाय XBLTनि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं नैबेखौ खावलायगोन जे जोंनि बर' माहारिया जिहेथु गोदोनिफ्राय माखासे बिसासाव थाबाय थायो, जायफोर माने दायना माबा माबि बेफोरबायदिखौ फोथायबोबाय थादों। खिन्थु आं नैबेखौ खावलायगोन जे दिनैनि बोथोराव जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव माखासे बे खोमसि फोथायनायखौ जोंनि बिसास खालामनाङा, फोथायनो नाङा। जेसे हागौ एसे बे खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। मानो होनोब्ला जों दिनै बे खोमसि फोथायनायखौ लानानैनो जोंनि गेजेराव जुदि दावराव दावसि सोमजिलायबाय थायोबा बियो खहाया जोंनि माहारिनिनो खहा जागोन होननानै आं मिजिंथिनो हायो। बेथ' गाज्रि मोनसे मेसेज। मानो होनबा बेखौ आयेना फोथाया जे दिनैनि बोथोराव नोङो बे साखन्द्रा हक बा खोमसि फोथायनाय माखासे जाहोनफोर दं, बे जाहोनफोरनि सायाव आयेना बेखौ
गनायनानै लाया जोंबो जोंनि माहारिफ्राबो जाहाथे बे खोमसि फोथायनायनिफ्राय गोजानाव थायो आङो बेनि सायावबो जोंनि बर' माहारि जेसेबां दं मोनफ्रोमबो आफादफोरखौ खावलायो जे बिनि सायाव फोथायनायखौ लाबोनाङा। आं दिनै जोबोर गोजोनथाव सान होननानै सानो बिसानि गाहाय नेहाथारिनि मासिनिफ्राय आं अनजालु बसुमतारी जा प्रडिउसार बिथांखौ आं गोजोननाय बावहरो बिथांनि सावथुना साक्सेस जागोन आरो बे सावथुनजों लोब्बा थानानै डाइरेक्टर आरो लिरगिरि स्क्रिप्ट राइटार प्रबिन बर' मैथा जों जायखौ मैथा होननानै बुङो बिथाङा जा नाजानाय बिथांनि जा थुलुंगानाय मावनाय खामानि बेफोरो खोब बाख्नायजाथाव जादों जों नायबाय सावथुनखौ देग्लाय मोजां मार्केट लागोन होननानै जों सानदों आरो बिथांनि सावथुना अलरेडि माखासे बुकिं जाबाय 50+ बुकिं जानानै दं सारा बिटिएडि नन बिटिएडि लोगो नांनानै खोब गोजोनथाव बाथ्रा सोरां आरो मोगथां बेनिफ्राय जाखिनि आर्टिस्ट दं खोब मोजां खामानि मावदों मोजां जादों एक्ट्रिसफोरनाबो मोजां जादों पारफेक्ट आरो होननानै बुंजागोन आरो दिनैनि समाव आं बे बगिनदि जा लखिमपुर डिस्ट्रिक्ट जायोना बेयो साहित्य सभा भबनाव बे बेखेवनाय हाबाफारिया जालांबाय दा सावथुना नायखांजाबाय खोब गोजोनथाव बाथ्रा आरो आं गासैबो बड'लेण्डनि आरो बड'लेण्डनि बाहेरनि जिमान नायगिरिफोर दं बिथांमोनखौ आं बे मोनसे मुभिखौ माने आगर गैयै आर'नाइ बे सावथुनखौ नायनो थाखाय आं खावलायहरनाय जादों। बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों। फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन। बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो लनाव लानो हागोन। बारा नङा गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।